हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोन गोबाङानो मोनथिखायो जानांगौ फावखुंग्रि डिम्पल बर' बिथांखौ। बिथांनिनो मोनसे गोदान बर' मिउजिक भिडिअ फैगासिनो दङ एबा आबुङै रिलिज खालामजानो थांगासिनो दङ। लोगोफोर, फावखुंग्रि लोगोसेनो मेथाइ रोजाबगिरि बिथां डिम्पल बर' बिथांनि फैनो गोनां बर' मिउजिक भिडिअनि मुङानो जादों gwjwmbaidwng आं दिनै। बे मिउजिक भिडिअआव बिथांजों लोगोसे फाव खालामनाय नुनो मोनगोन फावखुंगुर हिरक राभा बिथांखौबो। बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौबो बिथां फावखुंग्रि डिम्पल बर' बिथाङानो रोजाबदों। लोगोफोर, नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ फैबाय थानाय 5 मे खालाराव बिथांनिनो मिलिथिया डिम्पल बर' चेनेलाव आबुङै नुनो मोनगोन। बिनिखायनो जायफोर नोंथांमोना बिथांमोननि फैनो गोनां बर' मिउजिक भिडिअखौ गोबाव समनिफ्राय नेनानै दंमोन, नोंथांमोना मिलिथिया डिम्पल बर' इउटुब चेनेलखौ थांनानै साबस्क्राइब खालामनानै लाहैखादो आरो नायनो थाखाय रेडि जानानै थाखादो। लोगोफोर, बेजों लोगोसेनो बिथांमोननि फैनो गोनां बर' मिउजिक भिडिअनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।